हेलो लोगोफोर बरायबाय दिनै गोदान भिडिअ दायो आङो चिरां डिस्ट्रिक्ट खयला मैला सेन्ट्रेल UPPL नि नेहाथारि बिना गयारि मेडामनि न'आव दंफैयो दायो बेबायदिनो बिथाङा बैसागुनि मुङावहाय पार्टी होदों बेबायदिनो UPPL निफ्राय ओरैहाय ब्लकनिफ्राय ओमफ्राय प्राइमारिनिफ्राय लानानै गोबांथार फैलादों आरो दा जाहोगासिनो दङ दा एक्चुअली आंबो बेयावनो फैदों आरो जानोहाय एसे बैसागुनि मुङावहाय जाबायबो दा आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एक्सप्लर खालामनानै एसे दिन्थिलांनोसै जा हायो नोंथांमोना नायफालांबानो जाबाय आरोखि दा नाखौहाय थोयैखाय संदेरनो नागिरबावबाय नै आसोला होगासिनो दं लागावदो दा नाखौहाय एसे एवदेरबावनोसै आरोना फ्राय दहाय सिगां संखांखाबाय ओमफ्राय दा एसे थोयैखाय एवदेरबावबाय दै जोंना आदा मारुसा होगासिनो दं एवनाया इस्पात खादा औ साइनावसो लादों खसाखौ आच्छा साइनावसो लादों नै बसा दा नै बिदिनो आरो माबाजों थादों आरो गान्देवलाजों ना होसननाया खिन्थु गियोलै आयु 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 नायलाय आयु नायलाय ए सेस जागोनलै नोंजों नै दा जोंनि बसआनो नाखौ सारखांबाय आरोखि फुख्रिनिफ्राय बेसेबां सारखो नों 8 केजि जाबाय 8 केजिसो ने सिगांबो सारदों दा अयथासार औ दा बिथाङानो सारदों आरो ओमफ्राय नै जोंना बस दङ ओमफ्राय बसआ बारहुंखानि थै फिल्माव मा लादोंमोनलाय नों बेजों लोगोसे नैबेयावहाय सालाद होफानो थाखाय बेफोरबायदि बानायनाय जादों आरोना नै गाजर हिरि बायदिसिना बिन ओमफ्राय माखासे थाइबेंबो दं आरोना नै बे आब'मोना बानायदों ओमफ्राय बे एसे केमेराखौ लाजियो आरोना थेवबो सिनायहोबाय आं ओमफ्राय नै जोंना औ ओमफ्राय नैबेयावहाय थाइबेंआ रेडि जाना दंजोबसै आरोना बेखौ ओंखामाव होफानोसै आरो बहा बैसागुनि नै जोंना आब'मोना ओरैबायदि मागिनो फैबाय आरोना नै वाव थफि हमलायखादों नै ओमफ्राय आब' ओरैनावलाय ओइ आब' ओमफ्राय मोजां मोनदों दा गोसोफ्राव ओमफ्राय मोसागासिनो दा आच्छा दे दे ओमफ्राय जोंना नैबे आब'आ देन्जारखा मोसानायाव जायनि फलावहाय फैसा प्राइज मोनलायदों आरो एसे देखायलाय फैसाया दिनैहाय ओरैबायदि समायखादों आब' रिया एक्ट्रिस बायदि नुलायखादों आरोखि ना ओरैहाय गिताश्री बिमा बायदिबो नुलायखादों खुदुमनाय नोंनि खनग्राया ओमफ्राय दा मोसागासिनो दं दा ओमफ्राय खाजि जादों आरोना नै ओमफ्राय नै जोंना बाजैयाबो ओरैबायदि खाजि जागासिनो दं बैसागुनि नामाव आरोना गोदो सिख्लायावहाय गोसथोनायानो 20 जनसो खारफाखायोमोन होनदों नामा बाजै नै इसोरखौबो थगायनो हानाय नङा राइट होननानै बुंजायो औ नंखागौ दा 20 जननि बारासोलै औ बे जोंनि आनै दा जायनि फलाव गिदिर गोलाव जादों बेनो अकस्मात मोननायजों सानैजों आलासि जानायाव खानाया ओरैबायदि गोलावमोन सियार गाखोनांनानै खारनांसोमोन नोंना दे ओमफ्राय दा आङो न'खौ एसे एक्सप्लर खालामनानै देखायनोसै नोंथांमोना नायलांफादो नैबेनो न'आ ओमफ्राय नैबेयावनो जाहोदों लोंहोदों आरोना मा बुस्थुलाय मैथा बाथोन ओमफ्राय नाथुर ने नाथुर औ ओमफ्राय नैबेयावहाय रेडि जोब आरोना नै दा बैसागुनि एसे पार्टि जानो फैलाबाय आरोना नै ओमफ्राय साहा पानि होग्रोदों सिगां
दा ओंखामखौ जाना लाग्रोनोसै लोगोफोर नायनानै लादो ओरैहाय दङ जाहैबाय मैथाजों नाथुरजों आरो ना ओमफ्राय नैबेफोरो गासिबो सालाद बायदिसिना बानायनाय आरो गाजर गुजरनि ओमफ्राय नैबे जादों जाहैबाय ना ओमफ्राय बेजों लोगोसे ओरै दं जाहैबाय आसाम ट्रेक्टर जायनि फलाव अमा बेदर आरो ना ओमफ्राय नै खिरा फ्रायथ' नङा माबा आरो ना लगायनाय दा बेफोरबायदि आरो दालि दुलि हेन थेन ओमफ्राय ओरैहाय माखासे गोबां जालाबाय आरो ना नै दा बेबायदि जाला जोब्बाय आरो